दिनैनि हाबाफारिया UPPL दोलोनि लिडारशिप ट्रेनिं बा लिडारशिप मिटिं। बे जथुम्मानि गेजेरजों जोङो फैगौ 2024 मायथाइनि पार्लियामेन्ट बिसायख'थिनि थाखाय जोङो जानजि खाफ्रानायनि मोनसे जथुम्मा। गतिके दिनैनि साना जों जे क'क्राझार बियाबावहाय MP बा पार्लियामेन्ट सिटखौ देरहानो हागोन, बे थांखिजोंनो जोंनि दिनैनि हाबाफारिनि जागायनाय। बेसेबांसो मानसिफोरा बेयाव थुबुर जमा जादों? बेसेबां माने जोंनियावहाय टटेल 420 प्राइमारि दं, बेनिफ्राय गासै 10था जिल्ला दं, बेनिफ्राय जोंनियावहाय 40था ब्लक दङ। बेनि गासैबो वुमेन, इयुथ सेल, गासैबो सेल आरो पेरेन्ट बडिनि दिनै बेयाव जथाय मोनसे जथुम्मा। बे समाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों, माखासे जायगाफोराव दासिमबो हानि पाट्टाखौ मोनाखै होननानै। बेनि सायाव नोंथाङा मा? बे कुइसनखौ हाग्रामानावसो सोंनांगौ, मिथिबाय? हाग्रामाया 17 बोसोर बे बियाबनि सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जे आथिं सिङाव, आफाखि सिङाव गाग्लिनानै दोनदोंमोन, दिनै जोंनि समावहाय मानावगेदेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नोंथांमोनाबो मिडिया जानानै बुंनो हानाय मोन्थायखौ मोन्दों। साफ्रोमबो जाथि जनगस्थिया अपेनलि ओंखारबोनो हादों। बै समाव जोंनि बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा औवा हासुङाव सफ्ला मुथेजानानै दोनजादोंमोन। बे इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै ओंखारबोनो हादों। थुनलाइ आफादा दिनै उदाङै हाबा मावनो हादों। बर' गासैबो गौथुमारि आफादफोरा उदाङै हाबा मावनो हादों। बेनिख्रुइ साबसिन आं दसे उनाव धामाका होनो, आं नंखायनो दहाय बुंदों, आं सिगाङाव मिडियाआव होना आंखौ बुंनो होग्रो होननानै। दिनै सार, चिरांनि जाथायनि सायाव। मा सोङो सोंबाय था। चिरांनि जाथायनि सायाव। चिरांनि मा जाखो? बे दंफां दाननायनि जाथाया सार, बे आइ चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव, मुन मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों। मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव BPFआ नांना दं नालाय, बेवहाय खाम्फा, मुन मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ। खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया। लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो। जों बिलाइ, बिसोरो लाव फिथाइ। दिनैनि मेलनि गेजेरजों गोदान थांखि लादों नामा जौगाथायनि खामानि? जोंनालाय जेब्लायबो थांखियानो गोदानखा, गोजाम थांखिखौ जों लाखाया।